बावैसो सिगां साबायखर थाबाय आङो बे एपिएससि सिसि 2024 जिथु जादोंमोन बेयाव आङो एएफएस रेंकआव रेंक 41 मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै आरो आंखौ गामियाव बरायदों। गामियाव बरायनानै आंनि गासै रायजो राजाफोरनि आगोलाव बरायजानो मोननानै आरो उथ्रिसार जानानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथांनि थाखो फोरमायना बबेनिफ्राय माबे जायगानिफ्राय उथ्रिसार जानो हानाय होननानै नोंथांनि आंनि गामिनि मुङा सरुसकादल। आं बाक्सा जिल्लानि मुसलपुर खाथियाव थायो। औ आं आरो लोगोसे आं बे उथ्रिसारनाया जाहैबाय आं अलरेडि माने सार्भिसाव मावगासिनोमोन। आङो एपिएससि अफिसावनो जेजाबल हिसाबै मावगासिनो। गोबां खस्थ' जायो माने साख्रि मावखांनानै जुदि नोङो प्रिपेरेसन खालामोबा बेनि गेजेरजोंनो आङो गोबां माने नाजानायनि गेजेरजों आं दिनै उथ्रिसार जादों। बेखौनो आं फोरमायनो हायो। कचिंफोर लादोंमोन? आं कचिं लायाखै। आङो सेल्फ प्रिपेरेसन खालामगासिनोमोन गावनो। आरो आं आगोलावबो खननै होखांबायमोन। आं खननै इन्टारभिउ होखांबाय। खिन्थु थांनाय खननै बाराव आङो उथ्रिसारनो हायाखैमोन। नाथाय देग्लाय आङो उथ्रिसारनो हादों। आङो फरायनायाथ' आङो गासिखौबो माने इन्टारनेटनिफ्रायनो आं माबादों आरोना माने जिथु डकुमेन्टस बा मेटेरियेल्स गासिखौबो आं इन्टारनेटनिफ्रायनो नागिरनानै लायोमोन, इउटुबफोरनिफ्राय नायोमोन। लोगोसेनो एसे माने सेल्फ प्रिपेरेसन खालामोबाथाय एसे खस्थ' जायो माने जिता माने कचिंफोर थायाबाथाय। लोगोसेनो माने आं होनबाय आं जिहेतु जे माने साख्रियाव दंखायोमोन अलरेडि, बेखायनो माने फरायनो समखौ जोबोद माने खम मोनो जाहैबाय। फुङाव आं 9टा बाजियाव सिखारनानै थांनांगौ, बेलासियाव आङो 6टा बाजियाव फैयो। बेनि गेजेरावनो माने आङो टाइम दिहुननानै माने गावनि थाखाय खामानि दिहुननानै आरो अफिसनि गेजेरावबो मालाबा लेखाफोर लांनानै आङो आइपेडफोर लांनानै फरायनानै आङो माने टाइमखौ दिहुननो नाजायोमोन आरो दा। एपिएससि आनजादखौ मानसिफ्रा जेरैबायदि गोदोर एगजाम बा इदि माने पास खालामनो हाया बा उथ्रिसारनो हाया होननानै लायो, बियो माने नंखाय आंनि साननायाव। माने आंबो बर' मिडियामाव फरायनानै थांनाय गथ', आं जुदि उथ्रिसारनो हायोबा आरो आं बायदि आलदा माने जायफोर एक्सपिरियेन्स दङ बिसोरबो उथ्रिसारनो माने हागोन होननानै आं आसा खालामो। लोगोसे खोथाया जाहैबाय जे जोंना मा जायो, खनसे खननै एगजाम होनायनि उनाव पास जायाबाथाय जों माने गोसोआ बायलाङो जोंना। खिन्थु माने जों नारा नाथा नाजाथाबबाय थानांगोन। माने आंना नाजानायनि उनाव साक्सेस जानाय होनना फोरमायदों। मा होनदों? औ आङो खनथाम बे आंनि थार्ड एटेम्पमोन। थांनाय मोननै एटेम्पआव आङो इन्टारभिउसिम थांदोंमोन, खिन्थु एसे मार्कनि थाखाय आङो उथ्रिसार जानो हायाखै। खिन्थु देग्लाय आङो माने उथ्रिसार जानो हादों। बेनो नोंथांनि बिमा बिफाया आंनि आइ आफानि हेफाजाब नङाबाथाय आं दिनै बे एग्जामखौ माने पास खालामनो हानाय नङामोन आरो। एग्जाम होनाय टाइमाव माने फेल जानायानो जा बा बिदिनो प्रिपेरेसनानो जा माने बोसोरसे वन लं इयार्स जायो नालाय। माने ओरैबायदि जायो, मालाबा जायो जे आं हागोन ना हाला, जे आं माने हाला नामा बिदि जाहैयो माने खोथाया। खिन्थु बे टाइमाव माने आङो आइखौ कल खालामो, बाबाखौ कल खालामो, जे माने होमबानिया आइ बाबाया माने आंखौ माने हेफाजाब होयो आरो, जे मरेलि होनो जे हागोन नों नाजाथाबबाय था होननानै। थ' आंनि बे साक्सेसनि माने माबाखौ आंनि आइ बाबानोनो होनो माने आं माने माबायो आरोना। जुदि आइ बाबा गैयामोनबाथाय, आइ बाबाया आंखौ हेफाजाब होआमोनबाथाय आं दिनै पास जानो हानाय नङामोन, बा आं बे एसेबां मोजां पजिसनाव आं थानो हानाय नङामोन आरो। जोबोद गोजोननाय मोन्दों रायजो राजाफोरनि आगोलाव बरायजानो मोननानै। आंनि आइ बाबाखौबो दिनै बरायदों। आं बेखौ जोबोद लुगैयोमोन जे आंजों लोगोसे आंनि आइ बाबाखौबो बरायनायखौ। आंनि आमाइमोन फैदों, आनैमोन फैदों, आंनि दादैमोन दं, आब'मोन दं। थ' गासैनिबो गेजेराव आं माने बरायजानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों बे खोथाखौ।